दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव जानाखि दावराव दावसि सोमजिदों बिखेखै 6 जनगोष्ठीखौ लानानै 6 जनगोष्ठीखौ ट्राइबेल होनो लानायनि गेजेराव एसटी गासै मोन 14 एसटीनि गेजेराव बर' हारिखौनो बांसिन टारगेट खालामना लानायखौ जों नुनो मोन्दों सरकारनिफ्राय हक बा बुद्धिजीबी हारिनि गेजेरजों हक दा बेनि गेजेराव क्राइटेरिया गैयाब्लाबो बे 6 जनगोष्ठीया जे ट्राइबेलखौनो कुनु पयटे मोननो हाया बा मोननायनि लामा गैया बेखौ मोनथिनानैबाबो आरो बार बार सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ ट्राइबेल जाथावनायनि क्राइटेरिया गैया होननानै अपोज खालामखांनायनि उनावबो दिनै बिसोरो नारा नाथा नाजानानै दिनै बे 6 जनगोष्ठीया ट्राइबेलाव जे हाबनो नागिरदों बे जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आरो बेजों लोगोसे ट्राइबेलफोरनि गेजेराव जोंनि बर' माहारिफोरखौ सबनिसाय माने टारगेट खालामनायनि जाहोनानो जाहैबाय ट्राइबेलफोरनि बिथोराव बर' माहारिया सबसाय माने बुद्धिजीबीसिन मेलेमजिबीसिन आरो गोहोगोरासिन होननानै गुबुन गुबुन हारि बुद्धिजीबीफोरा बेखौ हमदांनानै मोन्दों आरो मिन्थिनानै मोन्दों जायनि थाखाय दिनै नैबे 6 जनगोष्ठीया ट्राइबेल जानो थांनायनि बेलायाव बेखायनो बर'फोरखौ बांसिन टारगेट खालामना लानायखौ जों नुनो मोन्दों दा बेखायनो जोङो गासैबो बर' हारिया खौसे जानायखौ जोङो लुगैदों आरो गासैबो बर' हारिया खौसे जानानै जिकुनु प्रकारै जोङो थै-थां जुजिनायनि गेजेरजोंबाबो बेखौ जोङो होबथानायखौ जोङो अरायसम बर' हारिनि गेजेराव जोङो फोजाखांनो जोङो नाजायो बा सानो आरो दिनै जोङो गासैबो सांग्रां जानानै बेनिफ्राय जे जोङो रैखाथि मोनथारनांगोन लाबोथारनांगोन बे खोन्थाखौ गासैबो जोंनि बर' माहारिनि गेजेराव जोङो बेखौ फोजाखांनो हानांगोन आरो बेखौ फोजाखांनो हायोब्ला निस्सय जायफोर माने क्राइटेरियायाव गैयाब्लाबो ट्राइबेल जानो नाजानाय बा एसटी जानो नाजानाय बैसोर होमबानिया बिसोरो फावसायनो निस्सय बाध्य जागोन आरो आसाम गभर्नमेन्टजों लोगोसे सेन्ट्रेल गभर्नमेन्टआबो निस्सय माने बेनि सोमोन्दोखौ लानानै सिन्था सरसा खालामनो गोनां जागोन आरो अरायबो गोजानाव थानो बाध्य जागोन आरो बेखौ जों बाध्य खालामहोनांगोन जोंनि बिखेखै ट्राइबेलनि बिथोराव बर' बे हारियानो आरो दा बेखौ जों सानो दा जोंनि गेजेराव जोङो बेखौ लुगैदोंमोन जे दाखालि बावैसो पार्लामेन्टआव जोंनि एसजिपिनिफ्राय माने उथ्रिसारनानै थांनाय बिरेन्द्र कुमार बैश्य आरो सासे फणिभूषण चौधरी बिसोरो फणिभूषण तालुकदार ना फणिभूषण चौधरी बिसोरो माने जोंनि थाखानाय ट्राइबेलफोरनि जेबो खहा जायाबालासिनो 6 जनगोष्ठीखौ ट्राइबेल होनांगौ होननानै बिसोर बुङाखै जों बेखौ नुनो मोनाखै बा खोनानो मोनाखै केबल बिसोर मा होस्रिखावदों पार्लामेन्टआव जे 6 जनगोष्ठीखौ जिखुनु प्रकारै ट्राइबेल खालामनायखौ जोङो एसजिपिआ जोङो फुललि बेखौ डिमान्ड खालामो आरो फुललि जोङो गभर्नमेन्टआव बेखौ माने जोङो माबा मा होनो बेखौ डिमान्ड होदों होननानै बिसोरो फोसावदों बे सासेल' नङा जायनोखि पार्लामेन्टआव जोंनि रायजोफोरनि भटखौ लानानै दिनै देरहासार जानानै थांदों बै फणिभूषण चौधरीया दिनै हिन्दीबो रोङा इंराजिबो रोङा पार्लामेन्टआवनो बे ओरैबायदि भाषण होदों गावनि हारसा रावजों बुजि दा बुजि ला दा ला बिसोरो माने 6 जनगोष्ठीखौ जिकुनु प्रकारावबाबो सरकारा सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बेखौ ट्राइबेल खालामथारनांगौ बा ट्राइबेल खालामनायनि लामायाव बेखौ लाबोथारनांगौ होननानै बे होसिखावदों नाथाय जोङो बैखौ खोनानानै जोंनिफ्राय दैथायहरजानाय जायनोखि पार्लामेन्टआव थांनाय बिथां गेदेमा सारमोनाबो बेनि सोमोन्दैयै माबा मोनसे खुगा खेवगोन नामा होननानै जों अरायसम नेबाय थादोंमोन आरो अरायसम जों बेखौ लुगैदोंमोन नाथाय जोंनि गेजेराव बेखौ नुनो मोनियाव जों जोबोद माने दुखु मोनदों एज ए बर' हिसाबै दा जोङो बेखौ लुगैयाखैमोन बिसोरो पार्लामेन्टआव थांनानै हयथ' बिसोरबो माबा मोनसे बुंगोनखौ जों बर' हारि हिसाबै जों बेखौ लुगैनाया दिनै जों फेलें जादों जों बेखौ नुनो मोनाखै जों बेखौ माने गोथौयै बर' माहारि हिसाबै जोङो बेखौ दुखु फोरमायनायखौ जोङो दिनै बे मिडियानि गेजेरजों जोङो फोसावबाय आरो लोगोसे जोङो फैगौ दिनफोराव अनागत दिनफोराव जाहाथे बिसोरबो सोरि थायाबालासिनो जोंनि ट्राइबेल होनो नाजानायखौ बे 6 जनजातिखौ ट्राइबेल होनो नाजानायनि बेलायाव जाहाथे बिसोरो फेलें जायो बेनि थाखाय बिसोरखौबो खुगा खेवनो थाखाय जोङो बर' माहारि हिसाबै जों बिसोरखौ माने खर जरै जोङो बिसोरखौ खावलायनाय थाबाय